खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 चैत्र दान 1433 एबा 20 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि बयखौबो मदद खालामनो लुबैनाया दिनै नोंथांखौ मेंग्लिगोन। बेंकजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोराव सांग्रां जानाया गोनां। दिनै नोंथाङा सिनाय मोनै सुबुंफोरजोंल' नङा, नाथाय लोगोफोरजोंबो सांग्रां जानांगोन। दिनै नोंथाङा मोजां मोनग्रा मुडआव थागोन। बेनिखायनो गावनि आंगोजों माखासे मोजां सम बारहोनो सानथांखि बानाय। जुदि बायजोआव थांनायनि सानथांखि दं, अब्ला बेफोरो जोबथा बुब्लियाव फावसायजानो हागौ। बे समा नोंथांनि जुलि जानाय जिउआव गोबां रंजानाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सानसे थाजिम मोनगोन। नोंथांनि सोरगिदिं थानाय धोरोमारि हाबाफारिफोरा नोंथांनि सिङाव मोजां गोहो लाखिगोन। नोंथाङा मोनसे गिदिर फालांगियारि हानजाजों लोगो जागोन। नों आसा खालामनायनिख्रुइ बांसिन धोन मोनगोन। आरिमु आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। मानसिफ्रा नोंथांनि सोरजिथायखौ बाख्नायगोन। दिनै नोंथाङा गावनि नखरजों देबी दुर्गानि थानसालियाव थांगोन। बिमा दुर्गानि बोर ला आरो धोना बांगोन। ध्यान आरो य'गाया देहायारि आरो गोसोआरि गाहामनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै थांखिजों मावनाय मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। मान आरो सनमाना बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगि आरो आयआव जौगानायखौ नुगोन। नखरारि जिउआ रंजाथाव जागोन। सावस्रिया दिदोम थागोन। नोंथाङा जोबोद मोजां संसारारि गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथाङा आबुङै थांनानै थागोन। दिनै नोंथांनि गोहो आरो पजिटिभिटिया गोजौ जागोन। गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। गोदान सोमोन्दो दानायनि खाबु दं। बे समा रंजानाय आरो रंजानायनि थाखाय मोजां। आद्रा थानाय हाबाफोरा आबुं जागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया रोखोमनि दाहार लानो नाजादों, अब्ला गनायथि फैनो हागौ। नोंथांनि आयआ सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। हायोब्ला गोलाव दावबायनायनिफ्राय गोजानाव था, मानोना आथिखालाव नोंथाङा गोलाव दावबायनायनि थाखाय लोरबां आरो बेफोरो नोंथांनि लोरबांथिखौ बांहोगोन। बेयो गुबै सम्पथि आरो राङारि लेनदेननि थाखाय मोनसे मोजां सान। मोनसे गोदान सोमोन्दोआ खालि गोबाव समसिमल' थाया, नाथाय मुलाम्फा गोनांबो जागोन। सोरबा सासेया नोंथांनि थाखाय गावसोरनि मोजां मोननायखौ फोरमायनो हागौ। दिनैनि साना माबा मोनसे गोदान आरो सोरजिलु खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। बेयो जानो हागौ दि नोंथांनि पार्टनारआ दिनै नोंथाङा बिसोरनि थाखाय बेसेबां बेसेन गोसा बेखौ समायनायै फोरमायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा बयजोंबो गावनि सोमोन्दोखौ साबसिन खालामनायाव खामानि मावनांगौ। साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरा मोनसे मोजां साख्रिनि खाबु मोनगोन। दिनै गारि सालायनाय समाव नोंथाङा एसे सांग्रां जानांगोन। बे राशिनि बिजाब फानग्राफोरा दिनै सरासनस्रानिख्रुइ बांसिन मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया गोथार खामानि मावनो सानदोंब्ला, नोंथाङा बेखौ दानि थाखाय नवरात्रिनि समाव मावनो हागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। दावराव-दावसिनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि गोदान साख्रियाव सासे खाथि सिनायजानाय सुबुंनिफ्राय मदद लानो हागोन। बेयो थारैनो नोंथांनो मुलाम्फा होगोन। मोनसे थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। खुंथायाव जाफुंसारनाय मोनगोन। नालिसाव देरहानायनि गोख्रों आसा दं। गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय जेंनानि मोनसे सुस्रांनाय मोनगोन।
नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो दोनथ'नाय जायखिजाया आबुं जायै खामानिखौ फोजोबनो थाखायबो साना मोजां। बेयो बुथुमनाय, दावबायनाय, आय बायदिनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा लोगोफोर आरो नखरजों दावबायारि थावनियाव थांनानै रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। तुला राशि, जुदि नोंथाङा आय बांनायनि फुंखा नागिरदों अब्ला रैखाथि गोनां रांखान्थियारि मावथांखिफोराव रां थिसन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागौ जाय नोंल' नङा नाथाय नोंथांनि नखरखौबो गोसो गुदुं खालामगोन। नोंथाङा नोंथांनि रंजानायखौ हमथानो नांगोन। गोबाव सम कल खालामाब्ला नोंथाङा नोंथांनि आंगोजों रागा जोंगोन। सेमिनार आरो दिन्थिफुंनायफोरा नोंथांनो गोदान फोरमायथि आरो जाहोनफोर होगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि फिसा-फिसा बाथ्राफोरखौ नेवसियो अब्ला बिसोरो गाज्रि मोननो हागौ। हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना हारसिं जागोन, नाथाय नोंथांनि फिसिनाय जुनारजों सम हगारनानै बे जेंनाखौ फोजोबनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै बिमा दुर्गानि बोरजों नोंथाङा साननाय हाबाफोरा आबुं जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा मावख'आव मावख'गिरिफोरनि मदद मोनगोन। नोंथांनि दावगानायआ दिनै रोखा जाबाय। दिनै नोंथाङा गंसे गारि बायनायनि बाथ्रा सानगोन। नोंथाङा गेदेरफोरनिफ्राय बोर मोनबाय थागोन। सावस्रि आयदाफोराबो साबसिन जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों लोगोसे दर्शननि थाखाय थानसालियाव थांगोन। मख'जाथाव राङारि मुलाम्फानि जाथावना दं। दुर्गाजिनो नालेंखर बाव आरो नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। धनु राशि, दिनै सासे लोगोआ फैनो हागौ। हरखाब आयनि फुंखाफोरा जौगानो हागौ। खामानियाव मावख'आरिफोरजों गोरोबलायै थागोन। साहस आरो गावखौ फोथायनाया बांगोन। दिनै नोंथांनि थाखाय गोबां गोदान मोनदांथिफोर लाबोगोन। जुदि जों नोंथांनि राङारि थासारिनि बाथ्रा बुङोब्ला स्टक हाथायाव रां थिसननाया मोनसे मुलाम्फा गोनां दाम-दर जागोन। समआ बेखौ फोरमान होगोन। फालांगि फेहेरनायनि थाखाय दाहारनि गोनांथि जानो हागौ। बांनाय आयआ गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथाङा गोरलैयैनो बेसादारि सुबिदाफोरखौ बुथुमनो हागोन। गोलाव जानथायनि दावबायनाया राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, थारैनो राङारि थासारियाव जौगानाय फैगोन, नाथाय खरसायाबो बांगोन। नखरारि बिबानफोरा बांगोन, जाय नोंथांखौ गोसोआरि नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। दिनै नोंथाङा सोरबा सासेजों हरखाबै मोगा-मोगि जानो हागौ। जुदि नोंथाङा दावबायगासिनो दं अब्ला गासैबो गोनां खाख्रिफोरखौ लांनो दाबाव। देहायारि गोजोननायनि बेलायाव नोंथांनि जुलियारि जिउआव माखासे समायना सोलायनाय फैनो हागौ। आथिखालनि गोख्रै खारनाय जिउआव जों जोंनि नखरजों जोबोद बाङाइ सम बारहोनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गासैबो हाबाफोरनि सुस्रांनाया गोरलैयैनो फैगोन। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। नोंथाङा मोनसे मावथांखिनि सायाव नोंथांनि बिबुंथिखौ होनो आरो मोनसे खाबु मोनगोन। बिबानगिरिफोराबो नोंथांनि बिबुंथिखौ बाख्नायगोन। नोंथाङा लिरनाय हाबाफोराव गोसो होगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांगोन। हरखाबै राङारि मुलाम्फा जागोन। बिमा दुर्गानो सिबिनायनि थाखाय बेसादफोर जासि आरो नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसार जाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा सोरखौबा जामिन होनाय आरो राङारि लेनदेनफोराव नांथाबनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। खरसाया बांगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। नखरनि सोद्रोमाफोरजों दावराव-दावसि जानायनि मोनसे खाबु थागोन। सोरजोंबा गोरोन्थि बुजिलायनाया नांलाय-खमलाय जाहोनो हागौ। नोंथाङा नोंथांनि रागाखौ दबथायना लाखिनांगोन। सोरखौबा हेफाजाब होनो नाजानाय समाव जेंनाजों हांख्रायनो नाङा होनना सांग्रां जा। जाब्रबथायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा मोनसे खामानिखौ आबुङै गोदानै जागायनो थिरांथा लानो हागौ।
नों माखासे राङारि बाथ्राफोरखौ सान्ना नायनांगोन। मोनसे थि आयदायाव गावनि पार्टनारनि हेफाजाब लानो रोखा खालाम। नोंथांनि पार्टनारनि सानस्रिया नोंथांनि गोसोआव थानाय खामानिखौ फोजोबनायाव मदद होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।